आंनि फिसालानि थाखाय जेराव 11 बोसोर खाथिनायनि थाखाय बिनि गनायनि थाखाय मोनसे राहा लागोन होननानै आं बिथांमोनखौ लिडार हिसाबै आं गले गले खावलायनाय जाबाय। खुलुमबाय लोगोफोर। एक्चुअली दिनैहाय आं मोनसे भिडिअ नुदों इउनाइटेड निउज चेनेलावहाय मोनसे दिनैहाय नुनो मोनदों आरोखि। बे भिडिअआ हयथ'बा बिमा बिफाया गावनि फिसाखौ गोसोखांनानै बियो बिमा बिफाया ओरैबायदि दुखुनांथावना बाथ्रा बुंदों। दिनै हारिनि थाखाय नांनो थांदोंमोन, दिनै जियालबो जादों। हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय नांनानैबो दिनैहाय 10-11 बोसोर जाबाय जेलावनो दं। माब्ला उदां जागोन जों बिनि उदांखौसो नेनानै दं होननानै फोरमायगासिनो दं। बेखौ सोर फोरमायदों? NDFBनि न'खरनि बिमा बिफाया। सासे बिफाया गावनि फिसाज्लाखौ उदां जागौबा खुन गहपुरनिफ्राय क'क्राझारसिम थांलाय फैलाय खालामदों। दिनै बिनि खरसाया बेसेबां थांदों? दा बेखौ साननो गोनां जानानै फैदों। लोगोसे दिनैहाय आरोबाव मा जोंनि दैदेनगिरिफोर गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा आरो प्रमद बर' बिथांमोना दिनै बिथांमोननि सायाव मा सिन्ताधारा खालामदों? जायफ्रा दिनै NIA केस नांनानै थानाय बेफोरखौ ना नोंथांमोना उदां खालामनो गोसो गैला नामा? जुदि जायफ्रा जों बार बुंबाय थादों आरो बुंलांबायबो थागोन जों, जायफ्रा NDFBनि मुङाव जेल जानानै दं, NIA केस नांनानै दङ, दिनै बिथांमोनखौ बरनांगौ दायित्वआ सोरनिमोन? प्रमद बर'नि। प्रमद बर'आ सोरखौ लानानै दिनै शिफ्ट जादों? एक्स NDFBफोरखौथ' लानानै बियो दिनै शिफ्ट जादों। आरो दिनै डिपुटि चिफ जादों सोर? गबिन्द बसुमतारी। गबिन्द बसुमतारीया सोरखौ लानानै? नों आंखौनो लानानै दिनै बियो डिपुटि चिफ जादों आरो रायजो राजाखौ लानानै दिनै डिपुटि चिफ जादों। दिनै मोनसे खोथाखौ आं एसे खोनानो मोन्दों NBNN निउसावहाय, जेब्ला बियो हयथ'बा एसे गोबावनि जानांगौ निउसाव प्रमद बर'आ मा होनदों? गोसो जायोब्ला रायजो राजायानो आंखौ चिफ जानो थाखाय खावलायदों। रायजो राजाया नोंखौ खावलायाखै, नों गोसो जानानैसो जानाय चिफ बियो। आरो रायजो राजाया नोंखौ चिफ जानोबो लुबैदोंमोन नोंखौ दिनैसिमबो बर' हारिनि बाथ्राखौ, उदां बर'लेण्डनि बाथ्राखौ बुंबाय थाजानोखौ लुबैदों। नोंथाङा सानसे समाव उदां स्टेटनि थाखाय बा डिवाइड आसाम 50-50नि थाखाय गाबख्रावग्रामोन। गोबां बाथ्राखौ बुङोब्ला दिनै नोंथाङा लाजिबो मोनो बा गोबां दुखुबो मोनो गोसोआव। दुखु मोनबाबो दिनै नोङो माखासे बाथ्राखौ फोरमायनो हायाखै। जेखियानो जादोला दिनै एक्स NDFBनि जाखिनि NIA केस नांनानै थानाय बै बर' बिमा गाबनाय, बै बर' बिफानि दुखुथिया गाबनायखौ नोंनि गोसोआव एसेबो नाङाखै नामा? बा नोंनि गोसोआव एसेबो बिखा खामाखै नामा बिथां प्रमद बर'आ? दिनै जुदि नोंथाङा जुदि सानदोंब्ला बर' बिमानि, बर' बिफानि दुखुथिया गाबनायखौ जुदि सानदोंब्ला NIA केस नांनानै थानाय बिथांमोनखौ नोङो इन्डियानि मा नोंथाङा दिनैहाय पावार टु पावार ना नरेन्द्र मदि आरो नोंथाङा दिनै BTCनि सासे चिफ, BTCनि सासे नोङो लिडार, राजा होनना बुंनांगोन नोंखौ। नोंथाङा राजाजों राजा नोंथाङा खनसेब्लाबो सावरायलायनो हाया नामा? हायिनि मा जाहोन दं? दिनै नरेन्द्र मदिया दिनैहाय प्राइम मिनिस्टारा दिनै नोंखौ माबा मोनसे खोथा बुङोब्ला नों बावहायनो सिरि गंग्लायना येस सारल' होनना फैग्रा नामा? गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा दिनै लिडारफ्रा बुङो, कयेकजन दैदेनगिरिफ्रा नोंथांमोनखौ मा येस मेन गोजा होननानै बुंदों। येस मेन होनजानो नोंथाङा लाजियाखै नामा? जोंनिखौ दा लाजि। जोंथ' नाबालक मानसिसो जोङो। नोंसोरनि खाथियाव जों गसंनो बा थानो दान्दिसे सम थानोबो समाया। खारन नोंथांमोन बायदिया डायनामिक लिडारनि खाथियाव गसंना थानो नाबालक मानसिफोरा समाया। ओंखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों दाबो गसंना थानो समायाब्लाबो बै बर' बिमानि गाबनाय, बै बर' बिफानि दुखुथिया बाथ्रा बुंनाय बेफोरखौ एसेब्लाबो खोनासं। गहपुरनि जाय बर' बिफा NDFBनि सोद्रोमानि न'खरनि जाय मानसिया दिनै गावनि फिसाज्लाया दिनै जेलाव थाहैनाय बिनिनो बिफा जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना आं दान्दिसे एसेब्लाबो शेयार खालामलांनि। रनजित बसुमतारी डायनामिक लिडार, गबिन्द बसुमतारी डायनामिक लिडार, बेबो सासे 1 नाम्बार गाद्दारि, बर' जाथिखौ फानग्रा, बर' हारिखौ अलखदाव खोख्लैग्रा 2 नाम्बारि लिडार। बेफोरो मोजां लिडार होननानै जों मालाबाबो, जों नङा आं बांसान्द्रायखौ बुङा,
हारसिंखौसो बुंगोन आंनि थाखाय आंनि न'खरनि थाखाय गबिन्द बसुमतारी फेरेंगा 2 नाम्बारि लिडार जाल बिसोरो भेजाल बिसोरो हारिखौ फानग्रा हारिखौ नासयग्रा बिसोरो लिडार बर' हारिनि जायफ्रा नांसोमग्रा दिनै बिसोरो दिनै मा 11 बोसोर 12 बोसोर दिनै जेल जानानै दं NIA केस नांनानै दं दिनै बेफोरखौ उदां खालामनो गोसो गैयै बेफोरखौ मा होनना बुंगोन मा लिडार होनगोन 2 नाम्बारि भेजाल जेरावबो 2 नाम्बारि खालामग्रा लिडार फेरेंगाब्लाबो केमाव थादोंब्लाबो 2 नाम्बारि लिडारमोन बेफोरो थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि आंनिफ्राय हमना ला दा 23 मोन 23निफ्राय दा 11 बोसोर जायोबा बेसे बोसोर जायो बेसे जानानै दं आरो दा जिखुनु माने 11 बोसोर जाबाय आरो बे 11 बोसोर जानायाव हमजानाया क'क्राझाराव हमजानायनिफ्राय बेनिफ्राय माने नैबे जेलाव रावबो गैयैयाव पेरेन्टस थांस्लाबनो मोनैयाव माने बेनिफ्राय माने गुवाहाटियाव ट्रेन्सफार खालामनाय जादों आरो बेखौ बेबस्था लानाया माने क'क्राझार FC अफिसाव माने सिगांबो पेरेन्टस लिंहरदोंमोन बे पेरेन्टस लिंहरनायाव माने बिथांमोना जेबो डिसिसनानो गैया जिल्ला दानो होनदों दाख्लैबो आं थांदोंमोन क'क्राझार सुन्दारि LP स्कुलाव नै बासुगाव सुन्दारि LP स्कुलाव बेयाव पेरेन्टसनि मिटिं जादों जिल्लासो जानो नागिरदों दासिमबो जिल्लाखौ दायाखै आरो गनायनि जिखुनु खबरानो गैया बुंदोंसो ओमफ्राय नैबाव NDFBनिनो सासे आं नामखौ गोसोआव गैला माने बिसोर खबर लाफैदोंमोन बे मेल जानायाव बे मेल जानायाव खबर लाफैनानै जों माने बुंहरदों आरो जिल्ला दानायनि उनावसो बेखौ जों माने ओरै दालांबाय थागोन सानजाहा सोनाबनिफ्राय सानजाहा दालांनानै जों बिसोरखौ जिरायनानै थानायनि मोनसे बेबस्था लागोन होननानै बुंदोंमोन आरो खिन्थु दासिमबो जेबो गैया एसे मोनसे माबा लादोंमोन बुंनाय जादों आङो माने बे जेबो डिसिसना लानाय जायाखै ओमफ्राय दा बिसोरसो माने जोंथ' माने बिमा बिफा हिसाबै माने जेबो गैया गोरिब दुखि होननानै जों गोजान लुबैयो एफा बोसोर 11 बोसोर गाहाम जोङो माने थानानै दा फिसानि मोखां नुवा मुं नुवा थाखा फैसा गैया न'आव धोन दौलत गैया जों बेखौ माने जेबो राहा गनायनि राहाखौनो जों लानो जानो हानाय जायाखै आरो बेनि थाखायनो सरकारा जोंनो माबा मोनसेबाबो बिनि बेनिफिट थानायनि थाखाय हारिनि नांनानै दासिमबो 11 बोसोर गाहाम मावनानै हारिनि नांनायाव जेलाव जोबजानायाव जेनेबा हारि नैबे जोंनि जिखुनु आफादानो जेनेबा माबा मोनसे बा सरकारानो माबा मोनसे सुबिदा बा गनायनि राहा खालामनानै होनो थाखाय आङो बेखौनो बुंनानै आङो बे दिनै गजेन नार्जारि आंनि फिसालानि नामा जेलाव थानाया नाम मोजाङा कान्तेस्वर नार्जारि बेखायनो आं दाख्लैबो आङो माने बुंहरनायलाय आङो बे फिसालाखौ बुंहरनाय जादों थाखा फैसा गैया नोंखौ नोंनि नांगौ बायदि आङो न'खराव अबस्था गैयाबा बोरै थांनो गाननो जोमनो हैनो हानो होननानै आं जेबो हैनो हानाय जायाखै आरो बारामोननि मोननो गोनां अनसुंथाइ दासिमबो जेबो सिनानो गैया थाइसे जेबो माबायानो बेबस्थायानो गैया दासिमबो जेबो राहायानो लानाय जायाखै जोंनावबो पुलिसाबो भेरिफिकेसन लाफैखांबाय सिगाङावबो नैबे माबानिया राजगड़ कलेज माबानिया राजगड़नि माबाया आउटपस्टनिया बिनियाबो सिगां ट्रेन्सफार जानायाबो लाफैखांबाय आरो उन ट्रेन्सफार जानायाबो भेरिफिकेसन लाफैखांबाय खननै जाबाय आरो दाख्लै नैबे आंबादि बिदिनो फैनानै खनसे लांखांबावबाय बिथांमोनाबो बिथांमोननि सिगाङावबो आं बिदिखौनो बुंहरदों माने बेखिनियानो आं बुंनो गोनां बिनि लिडारफ्रा फेरेंगा बिथांमोनखौ प्रमद बर'मोनखौ बे आंनि फिसालानि थाखाय जेराव 11 बोसोर खाथिनायनि थाखाय बिनि गनायनि थाखाय मोनसे राहा लागोन होननानै आं बिथांमोनखौ लिडार हिसाबै आं गले गले खावलायनाय जाबाय।